खनसे बाहायखांनायनि उनावबो खनसे बाहायनो हायो माने जोबनानै थाङा आरो खनसे बाहायफिननो हायो मोनसे बिदिन्थि होनो जेरै बार सक्ति ओमफ्राय गोदान फिनजारियालाय non-renewable गोदान फिनजारिया मा होनो गोदान फिनजारिया जेनेबा जोङो खेबसे बाहायखांनायनि उनाव बेखौ बाहायनो हाला माने जोबनानै थाङो जेरै जों खैला पेट्रलियाम बिदिखौ मिथियो सार मा बाहायदों नोंसोर गोदान फिनजारग्रा हिसाबै गोदान फिनजाग्रा हिसाबै सार जों बार सक्ति हाइड्र पावार सक्ति ओमफ्राय सलार सक्ति बाहायो सार बे खामानिया गिदिङो गिदिङो सार जेरै मोनसे ओरै माबायदि खामानि मावो उइन्डमिला बे उइन्डमिल होनना बुङो ना देनाय खोन्थानाय बारनिफ्राय खाथाय सक्तिखौ बुथुमनानै बे खाथाय सक्तिखौ आरो मोब्लिब गोहोसिम सोलायफिननानै मोब्लिबनि खामानि मावो सार नोंसोर दा बेखौ मादो गिदिंहोदो बारदो गिदिंहोदो ना मादो हा दा मा ओरैनो खामानिया मा इखौ गिदिंनांगो बारदो होयो नोंगो ना बारदो गिदिंनायनि उनाव मा सोमजिगोन इयाव खाथाय सक्ति बे खाथाय सक्तिखौ मायाव लांनांगोन मोब्लिब सक्तिखौ लांनांगोन दा नोंसोरनिया मोसा जाना दोङो नोंगो ना मोब्लिब सक्तिजों गिदिंहोनाय जादों इखो नोंगो ना हा जायखिजाया मा इनि आसोल खामानिखौ मिथिनांगोन आरो नोंसोर ना बे बारदो गिदिंनांगोन बारदो गिदिंनायनि उनाव इयाव जितु मेकानिकेल मा होनना बुङो दाजिमारि सक्तिखौ जों मायाव लांनांगोन मोब्लिब सक्तिसिम लांनांगोन नंगौ ना चार्ल्स डार्विन बेयो मानि बिगियानि सार बेसे बिगियान बिगियानि बेनि मोनसे डिस्कभारि खोन्थानो दिहुनबाय मा दिहुनदोंमोन मानि बागै बुंदोंमोन डार्विनआ बिगियानाव सार माने बियो मानि बागै मोनसे डार्विनआ मोनसे माबा होदोंमोन ना थिउरि नोंसोर मोनसे क्लास 9 10 आव दङ डार्विननि बुंफोरथि होनो ना मा क्लास नोंसोर 9 ना